खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गोदान इउनिसिनल नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बहाय हरनाय थाफिनलायबाय आरो थांलायबाय एकदम नै दिनै सिखारनायनिफ्रायनो भिडिअ बानायबाय आङो एकदम माबायाव बिजनियाव माइ हैनो नागिरदों एग्रिकालचार अफिसाव ओमफ्राय एकदम खामानि दं आरो दिनै बिजनियाव बिरादनो सम एसे बिजनेसबो मावहोलाङो नालाय नै हौवाया दाबो सिखाराखै सिखारद' बेबायदिबा मोनजागोन नामा सिखारद' बेबायदि हिनजावखौ साबा जागोन मोनदों नामा नोङो सिखारद' मामि रायनि खामानिखौथ' मिथिगौ सिखारनाय लोगो लोगो दाउ आदार होनाय आरो नायदो दा दाउआ माबायदि खारबाय सिखारनाय लोगो लोगो आथिं मानि खेख्लावजोबो आंखौ नुनाय लोगो लोगो दाउनि माबाया नुवाखै अमा दाउ नुनाय लोगो लोगो सिखारस्लाबना नायाव दोननोसै होनोसै ओमफ्राय आदारखौ गासै नांगौ ना मा नांगौ एकदम सिन्था गैया जा रोजा आंनि आन्दाराव जा रोजा नै अमाया आंना 100K नि अमाया नोंथांमोना नामा साबस्क्राइब खालामना होलाबायदो एकदम नामा 100K जानानै जाथारनोसै आरो अमाखौ नोंथांमोना अननानै नामा आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलाबायदो एकदम शेयार खालामना होलाबायदो आरो एकदम दाख्लै नै माबा जानाया मोनायाव खाना जानाया एकदम निउ इयारनि खाना जानाया गगा मोननानैसो दं आरो बोरै थाबावनांगौ थांनांगोन होनबाबो दिनै एकदम माबाना माइ हैनांगौबो एग्रिकालचार अफिसाव ओमफ्राय अफिसावबो एसे खामानि दं पस्ट अफिसावबो फिसाजोनि एसे खामानि दं नै अमाया माबोरै थांगासिनो गायलांबाय थांनो सोरबाफोर बिदिबा मोनजागोन दे आंनि सायाव मोनजानाय बायदि मोनदों बियो ओइ मोसौ खायदा बोरमाया सिखारनाय लोगो लोगो बेबायदि गायलांबाय थां थाबाय जागोन नोंजों नामा बारा थालिबालि नङालै बारनानै होजागोनबो देनजारसो आं नै आंनि दाउ फारामनि दाउ दैग्राया एकदम नै 1 2 3 4 5 6 7 8 दंबावो बैयावबो नैबे दाउ थाग्रा ओमफ्राय बे दैग्रा आरो बोरमाया नै मासेल'सै दाख्लैयो मासे खावना लांबाय आंनि बोरमाखौ ओरैबायदि सिखाव बाथाबारि गामियावबो एकदम लामायाव खानायफोरखौ खावनानै लांलाबायो जि दुखुनांथाव आरो ना लोगोफोर माने जामायजो बियायमोन आयै फिसाजोनो हरनो होननानै बेसे बुस्थु लायो आं अमा लायो आं दाउ फिसियो आङो नै बोरमा लायो आङो बेफोरखौबो मानसिफ्रा खावना लाङोबा मा होनबावनो आरो बुंनांलानो माथो होनबावनो दे खब'से दं होनदों बेफोरखौनो बेफ्रावनो मिन्थिबाय हिनजाव हंगारफोरखौ देहा दौलाय देलाय दौ होनदोंलै दौलायालै देलै दे नायगोनलै आंबो नोंखौ नायगोनलै आंबो बेटार नोंखौ नायगोन र' ओरैबा ओरै थांनायानो थांनाय देवान मारिनायानो मारिनाय समायना फैयाखै दां समायना फैयाखैहाय माबायदि बारखो हानाय एम्बु बालिबासो बिदि बारखो थायो मावा दाङानो ने नै एसे सेन सारसै आं दा आफाखौ मोनामबा जारला जागोन थारमाने बै मोनसे माबायाव मा होनोमोनलाय सासे हिनजावानो आरो बियो मा नामथाय रैसुमै ना मा नामथाय बियो जि नहा होनदों थारमाने बेखौ एसे सानखान्नानै एसे सेन सारबाय आरो मा होनो मानसिफ्राबो दुनियाव माबायदि मानसि थायो आयो बेफोरखौ नांजा सनाफोर जामायजों जिखुनु जाया जोंहा मावनांगौ दांनांगौ जानांगौ बेरायनांगौ बे जिउ मोनसेयाव जामानिनो गारि गंसे लानानै स्करपिअ बा बलेर' गंसे लानानै ओरैबा ओरैबायदि आलासि जानांगौ आंना साननाया बेसो मावदां जा बिन्दास रावखौबो जेबो बुंनो दरखार गैया नांजानो दरखार गैया बिनिखायनो थ'दो बिदिब्ला नोंथांमोनहाबो जामायजो बियायमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो चलो गेम सेन्टाराव एसे होसोबाय आरो नै आंना बिल्डिंआ जाहांबाय आयो आरो दा सामे गाबबाय थानाङा दे आं गैया जानो गाबबाय थानांगौ आं गैयाबा आरो लाव ओंख्रि संना दोन दे
लाव ओंख्रि संना दोन दा फैना मोनजाफैबा फैथों मोनजाफैबा जारलासो दं ने दाख्लै आदा मदस होनाय बायदि जासिगोन हिनजावफ्रा मिथिं गायै गायै हौवाफ्रा ओंखाम सङै सङै जाहोनांगौ हिनजावफोरखौल' लेंहरलाबाय थायो मिथिंफ्राव जाहैदों जियानो इलाय बे बिथां होननाया जामारसिगोन नै बिथाङा जिउ गोलावथार जा होननाय लोगो लोगो एकदम खावब्ला बायग्लाना नुजाफैबावो आरोखि जिरायनाया नै माबायदि जिरायखो गानले जाजानो गिदिंथार माने बियो थौलै आदार थांनो दारागाव गाथो नावदो थौलै आदार थांनो सटके हाजोआव नायबावानो आयै मानो बिदिंलाय गोदो बेसे गोसोथोयोमोन आं नोंखौ आयै नाया आंखौ मोगथाङावबा नायो आरो बे मबाइलावखाय नायानो मोगथाङावबा नायो सामफ्रामबो नायबाय थायो थंलेरनो नायब्रा एसे है बिदिबालाय बोरै मोनजानांगौ मा खासि खालामखाबाय माबानि 100K साबसक्राइबारनि गावसो सिगां बाहागो लाफैगोन लायो खौनो नायनो लाजिनो बियो नुग्राना खैमन मोनखा नायालाय आयै मालाय ना हमदों जोंबो दोनदे बाहागोआ नै आंनि बेसरा आयै जायाखैनो एबार बिजनि बाजारनि नैबो मा सोंनो फैयै मोनफैबाय बिजनि बाजार दिनै बुधबाराव बिजनि बाजार मैगंबो बायना लांनो हागोन आरो मोनसे कक'नोसै सना माना आसान बायनांसिगोन ओइ आसान गोजाखौ बेसेबां होनदोंमोनलाय 250 थगायदोंमोन नामा मेलेमानो जालाङा बावजोबो दे 250 दिबि दे हब' हब' दे एकदम नालागा कुंदुबा दख'नात किबा লাগি যায় না একদম না লাগে সিম্পল নাই সিম্পল মডেল खुलानोसै मोजां दंना गानसै गायदांफोर खेबसे हाबा जाथों दख'नाव बायबाय दख'नावनो देलायबाय नै फाग्लि जायो सोरबा देलायनायाखसै थांफैबाय दंफैबो आयु हालाहाय मालाय बुस्थुखौ सिफायलाबायना स्ट्रबेरि बिफां लाबायनो गायहैनोसै फैखागोन खेबबाय थानाय खारबाय इयो नै खनायाव खारनाय खिनो ओंखारदों आंनि खमलाखौ खावनांगौआ नों फैफिनना होनांगोन दे आंनि नङा दे मानसि खावनांगौआ खिन्थु खावाना खावनांगौबा ओइ नाम्बार लाना फै नोङो जादो नानि मोजां जानोसै नायम लायनांगौदा नायम नों दुन्दिया भाजा नामा ए बाथोन बुथोन बाबरे जादो बाहागि आयो बिसोरा उखै हाबथारबायमोनहाय जि गोसो होनानै जादों आयु आं हालाहाय नायम लायब्रा बेनि खामानिया आंना फैनाया मोनसेबो जायासै एग्रिकालसाराव माइ होफैनो नागिरदोंमोन बेबो गैया मा होनोमोनलाय गारिया इन्सुरेन्स फेल जानानै गारिया इन्सुरेन्स फेलनो ओमफ्राय इसिम लाबोनो हाया ओमफ्राय गाबोन लांसै बर' बाजाराव ट्रेक्टरजोंसो लांसै आरो माबाजों लांला मेजिकजों लांला गाबोनसो जासिगोन आंनि माइ होफैनाय प्रग्रामा ओइ दखाननि तुम्हारा मोबाइल नाङा राशि ना एकदम मोर यूट्यूबर से सासुर करबी तो मोर यूट्यूबर से सासुर करबी तुम्हार दোकान नाम आई থাকে না শাখায় থাকে अच्छा ये नতুন है ये नानी ना Thank you. Bye. Thank you. Aku bina bu. दखाननि बुरिटा ये सोर नोंलाय बे मा जानाय फै मोनफैबाय आंनि आंगोनि गामि बाथाबारियाव मा होनोमोनलाय बे मा होनोमोन मानो होनफ्लाङोथाय आं दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय जाबाय दे बियायमोन
दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय जामायजो बियायमोन मिनिलांबावबायसो एकदम बाय बाय जामायजो बियायमोन गाबोन आरो मोनसे गुबुन गोदान भिडिअ बोरैबा आरो लोगो मोनफिनबावगोन ना मा होनो आदा मोनसे बाय जामायजो बियायमोन